नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिक लानानै फैदों टपिकआ जाबाय गुबुननि कमेन्टनि सायाव आरो जिखियानो जा बेनि आगोलाव आङो आंनि जेसेबां भिडिअ नायगिरि नोंथांमोन बर' हारिनि बिर जोहोलावजो आरो आंखौ मोजां मोननानै आंनो कमेन्ट हरगिरि रायजो राजा आंनि लोगो फंबाय बिनानाव बिब' बिमादै आइ आफा गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द दिनैनि टपिकआ जाहैबाय बहुत डेन्जारेस भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आं जिथु जायगायाव भिडिअ लादों बे जायगाया आंनि लकेल आं बाक्सा बागानपारा आरो आंनि आनसलिकआ जोंनिया बिराद गिदिर दुर्गा फुजा जायो बे भिडिअखौ नायनायनि आगोलावनो जोंनि दुर्गा फुजा जानाय जायगाखौ आं नोंसोरनो देखायग्रोगोन आरो आं बेयावनो बे भिडिअनि टपिकखौ लानाय जागोन आरो नायदो बिदिब्ला बे गेट ओरैबायदि समायना बागानपारा माने अल बर' एरियायाव माने बागानपारा आरो बरबरिल' आरो बयनिफ्रायबो समायनासिन दुर्गा फुजा जानाय जायगाया गिबियावनो आंनि लोगो नोंथांमोननिसिम सरि मानो होनोब्ला नोंथांमोना आंखौ बुङो आदा नों गुबुननि कमेन्टखौ दा फराय खर' गुदुं जानाङा होनना बुङो एक्सुवेलि आं खर' गुदुं जाया बिसोर ओरैबायदि कमेन्ट होयो माने आरो जोंनि गेजेराव ओरैबायदि दंमारोबो आं दासो बुजि मोनबाय आरो बेनिखायनो आं सरि बुङो आरो दिनैनि कमेन्टनि आं रिप्लाइ होथारनांगौ आरो एकदमबारे मास्ट बि माने ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होदों बे मानसिया मा बुंदों मिथिबायना फार्स्टआवनो आङो नोंसोरनो कमेन्टखौ देखायग्रोनोसै आरो बे मानसिनि नामानो जाहैबाय मितुल मोसाहारी हा दानि जुगाव रावखौबो बुजायना लाब गैयालै ब्रादार होनदों आंखौ दानि जुगाव रावबो बुजायनायखौ लाला लाब गैया दानि जुगनि मानसिफोरखौ बुजायना मालायखौ बुजायना लाब गैया जाय बुजायग्रा बिसोरनि न'नि मानसिफोरासो बिब्दि जायो ब्रादार होनदों आरो हायोब्ला गावबा गाव न'नि मानसिखौ बुजायना ला होनदों हा लानायानो साबसिन होनदों आरो जाय अख्राया अख्राखा गाज्रिया गाज्रिखा मोजाङा मोजांखा आजिखालि गोबां हारिनि आफादफोरानो बुजायगासिनो दं अब्लाबो लाया बर' हिन्जाव आरो बर' सिख्लाफोरा आरो नों बायदि सासे इउटुबार बुजायनायखौ खर'आवनो सोनाय नङा माखासे बर' हिन्जाव आरो बर' सिख्लाफ्रा लाब गैयालै बुजायना मा होनदों बे रावखौबो बुजायना लाब गैयानो गोबां आफाद गिदिर आफादा बुजायखांबाय ओमफ्राय आं बेनो लगे रिप्लाइ होदोंमोन आदा नों बबे आफादाव थाना बुजायनाय होनना बुंदोंमोन आं जेब्ला बिब्दि बुङो बे आंखौ रिप्लाइ फिनबाय आं जेबो आफादाव थाना बुजायाखै नाथाय नुनो मोनदों गोबांफ्रानो माने फर एग्जाम्पल आरो एबसु वमेन जास्टिस माने एबसु वमेनफोरा माने आबोफा गोबां बुजायगासिनो आच्छा मितुल मोसाहारी खोनासं नों बायदि सासे इउटुबारानो रावबो लानाय नङा मितुल नों मा सानदो नों गावखौनो मा सानदो मायबा मोनसे हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारोब्ला गावनि क्रेडिटखौ नायबा जानाय नङा मितुल नों नोंनि क्रेडिटखौ नायबा जानाय नङा नों हारिनि थाखाय ओंखारदोंब्ला नों जिउ बावनो हानांगोन मितुल नों मोजाङैनो खोनासंना ला बबे आफादा बर' हारियाव बबे आफादा सानफ्रोमबो सोरखौ बुजायो मितुल बबे आफादा सानसे बुजायो नेक्स्ट खालि गैला माब्लाबा बुजायो नेक्स्ट खालि गैला आंथ' नुनो मोनाखै दिनैसिमबो बबे आफादा सानफ्रोमबो 24 घन्टायाव 10 घन्टा सोरखौबा बुजायबाय थानाय आंथ' दिनैसिम नुनो मोनाखै जों हारिनि थाखाय ओंखारदोंबा मितुल सानफ्रोमबो बुजायनो हानांगोन जिउ बावनो हानांगोन हारिनि थाखाय अब्लासो नों सासे हारिनि मानसि
नों नोंनि क्रेडिटखौल' नायबा जानाय नङा मितुल। जेरै मा बुंदो खोनासं, नों सासे इउटुबारसो, नों सासे अमा बेपारिसो, नों सासे साइकेल दखानिसो, नों सासे खानाय सिनग्रासो, नों सासे बयलार दानग्रासो, नों सासे हाजिरा मावग्रासो। मितुल नोंनिया जोंनि बर' हारिनिया नङा, नोंनिया मितुल। जोंनि बर' हारियाव साबेसे 100आव साबेसे धोनि दङ? साबेसे न'खरा धोनि जोंनि बर' हारियाव 100आव? मितुल नों बुंनो हागोन ना? साबेसे न'खरा मैगं थाइगं फानालासिनो, हाजिरा मावालासिनो, ना फानालासिनो, बयलार दानालासिनो, अमा फानालासिनो साबेसे न'खरा जादों? अब्ला नों गासैखौबो बिब्दि बुंजोबनोसै। अमा बेपारि, इउटुबार। दिनै नोङो आब' रिया ब्रह्मखौ मा बुंगोन? आब' रिया ब्रह्मआ दिनै गिदिर मानसि, बिसिनि फिसाया गिदिर मानसि, आब' रिया गिदिर मानसि। दिनै आब' रियाया सप्तासेयाव मोनसे एलबाम हगारो आरो बर' हारिनि थाखाय गिदिर गिदिर फिल्म बानायो, गिदिर गिदिर फिल्म बानायो। दिनै आब' रियायाबो मोनसे इउटुब चेनेल दंबायो, इउटुबार, गावनि ओंखाम संनाय बायदिसिना बेरायनाय, न'आव थांनाय। अब्ला नों आब' रियाखौबो बुंगोन नामा, ओइ आब' रिया इउटुबार? तेरे ना मितुल, तेरे को मैं ना ऐसे बैन बजाएगा तो गलती से मेरा सामने आके नहीं बोला तो यूट्यूबर बोल के मेरे को कमेंट किया, इसीलिए तो बच गया। तो गलती से मेरा सामने आके ओ यूट्यूबर बोलने से ना तेरे को मैं ऐसे लात मारना था, तेरे को मैं फुटबॉल का जैसे लात मारना था। याद रहेगा तो जिंदगी में। तो जेम्स को पहचाना नहीं तो जेम्स जिसी कोई बबेबा आफादाव जेम्सआ सानसे आगान होगोन ना, बै अन्थायाना अन्थाइ माराम जानायाबो गोजों जागोन। और जेम्सआ मोजांखायसो मोजां। जेम्सआ जाय दिनखालि गाज्रि मानसि जागोन ना, आरो गाज्रि मानसि जानांगोन ना, वर्ल्ड रेकर्ड बानायगोन। 5 मिनिटाव आङो गाज्रि मानसि जानांगौब्ला वर्ल्ड रेकर्ड बानायगोन। मिथिबाय नोङो? जोंनि मानसिया गोरिबखौ सनमान होआ। किउ गोरिबा मानसि नङा नामा? जोंनि मानसिया गोरिब होननानै गोरिबखौ इउज खालामो आरो हाजिरा मावग्रा होनना सानसे इउज खालामनो नागिरो। मा बेहा जिबन गैया नामा मितुल? दानि जुगाव रावखौबो बुजायना लाब गैया। मानो बुजाया? नोंनि ब्रेना मेंनाय, थाखा हुआ। नोंनि ब्रेना मेंनानै थाखा हुआ। बेनिखायनो आं बुङो, बे बर' हारिखौ आङो मेंनो रोङि खालामगोन। मेंनो रोङि ओरैबायदि खालामगोन, खामानियावनो जा, खेलायावनो जा, फरायनायावनो जा, गासैबो खामानियावनो आं मेंनो रोङि खालामगोन। नों बायदि आं क्रेडिट नागिरा, आंनो क्रेडिटनि गोनांथि गैया मितुल। अब्ला नों सन्दीप महेश्वरी या सासे इउटुबार। दिनै देशआव, वर्ल्डआव सन्दीप महेश्वरीखौ मिलियन साबस्क्राइबार, मिलियन कमेन्ट, मिलियन भिउ, सोरबा बेखौ इउटुबार बुंदों? सन्दीप महेश्वरा इउटुबाव भिडिअ सानफ्रोमबो हगारो। दिनै सन्दीप महेश्वरीखौ सोरबा इउटुबार बुंदों? नाय नों कमेन्टखौ। गुबुन हारिनि गुबुन गोरों गथ'फोरखौ नाय, मालाबा सन्दीप महेश्वरीखौ इउटुबार बुंनाय खोनादों? बेफोरबायदिनो नोंसोरो गामियाव थानाय गथ' सोरबा इउटुब बानायग्राखौथ' बुङो खोमा, ओइ इउटुबार भिडिअ बानायलाया नामा दिनै? नाथाय नों बुंनो हागौमोन, फंबाय मोजां इउटुब भिडिअ बानाय दे, बिदिथ' बुंनो हागौमोन। नाथाय नों डाइरेक्ट बुङो बै गथ'फोरखौ ओइ इउटुबार होनना लासिं खोनाङो नोङो। मानसिनि बै खानाय सिनना जानाय, साइकेल फाहामनाय, बै हाजिरा मावनाय, बयलार दाननाय, बे मोनसे खामानिसो, बे नाम नङा। बेखौ नाम दोननाङा मानसिखौ। ओइ बयलार बेपारिनि फिसाज्ला, ओइ अमा बेपारिनि फिसाला, नोंसोर बिब्दिसो बुङो मितुल। नों बायदि मानसिनि थाखायनो बे बर' हारिया दिनै बेफोरबायदि जादों। नोंसोर बायदि मानसिया आफादाव दङ मितुल। नोंसोर बायदि मानसिया बबेबा आफादाव थानायनि थाखायनो बेफोरबायदि जानांदों। गोरिबनि नाम लायो नोंसोरो। गोदोरखौबा गिनानै मोनजागोन खोमा होननानै नमस्कार होनो नोंसोरो। जोंफोरबायदि फिसा मानसिनि नाम लायो नोंसोरो। फिल्म बानायबाय, फिल्म बानायग्रा, बेनो नोंसोरनि गियाना। बे जेम्सआ मालाबाबो थैनो गिया। मानो? खोनासंनो लुबैदों। बे जेम्सआ मानो थैनो गिया? जेम्सआ 19 बोसोर न'आव बिमा बिफादो थाबाय, 11 बोसोर बाहेरायाव गिदिंबाय। दा आरो फैनो गोनां दिनखौ जेम्सआ जेब्ला साख्रिनिफ्राय फैगोन ना, 2 बोसोर बा 3 बोसोरल'।
आं जाय खामानियाव आगान होगोन ना मितुल नों थैजासिम गोसोआव थागोन आंनि खामानिखौ नुनानै गंना गिदिंनांगोन नों जेम्सआ खुगाजों बुङा अन ग्राउन्डसो मावखायो आं खुगाजों बुंनायखौ पसन्दबो जाया आरो अन ग्राउन्ड मावग्राखौसो आं पसन्द जायो आं मानो थैनो गिया मितुल खोनासं बे देशआव भारत हादराव गोबां गिदिर गिदिर मानसि थैनानै थांबाय महात्मा गान्धी सुभाष चन्द्र बसु गोबां मोजां मोजां मानसि देशनि थाखाय थां बे जेम्सआलाय मा मानसि बे जेम्सआ मा मानसि इसोर थैनानै थांबाय इमान गिदिर गिदिर मानसिया बे जेम्सआ थैनो गिया फार्स्टआवनो मितुल नोंसोरबायदि मानसिया आंखौ बुथारनो बारा गोबाव नाङा नोंसोर आंखौ बुथारनोबा गावखामा नाङा लाना थांनानै डाइरेक्ट बुथारनो गोनां आंखौ बुथार देशआव एसेबां गिदिर गिदिर मानसि जेम्सआलाय मा बुथारना गारना दोन सिगाङाव थाना आंखौ गाव नोंनि गावनायखौ नायगोन आं खाफालाव गावनायखौ मितुल बुजिद' बुरबक साल्ला मालायखौ बुजायनाङा नों बायदि इउटुबार बुंनो फैदो खोनासंनानै ला मोजां आरो मोनसेबाव हा सासे मानसिबाव आरो संगिताया आंखौ मा बुंदो खोनालाय रायजोफोर संगिता नोंबो सासे सिख्लानि लाइफ बरबाद खालामदों बिदिब्ला नोङो बिनि खमजुरिखौ नोंना मिथिना इउज खालामदोंमोन आरो नोंथ' दासिमबो रायजो राजानिसिम निमाहा बियाखै संगिता आं सोरखौ इउज खालामनाय आरो आं सोरनि लाइफखौ बरबाद खालामदों नोंनाव माया प्रुफ दोङो संगिता नोंखौ आथिं बिजौनिफ्राय खर' बिजौसिम सिनायो आं संगिता नों जाय जायगा रेड जनाव गसंनानै जागासिनो दंना 5 मिनिटबो नाङा आंनो रेड जनाव जाय रेड जनाव खामानि मावनानै जागासिनो दङ बिसोरखौ आंनो 5 मिनिटबो नाङा बरनजोबनो नोंसोरनि बिमा बिफाया फासिना थैलांजोबगोन नोंसोरखौ लाजिनानै संगिता सोरनिबा मोनजादोबा जाबाय था आरो मोनथियालासिनो सोरनिबा जानानै बाथ्रा दा बुं आङो प्राग निउज लेंहरनि बड' निउज लेंहरनि नों आंखौ बेसेबां कुइसन खालामो आं बेनि एन्सार होगोन आरो आंनि कुइसननि एन्सारखौ नों होनो हायाबा ए टु जेड मिथिगौ आं नोंनि बागै नोंसोरनि रेड जनाव मावना जानायखौ आं जेबो बुंनो थायाखै नोंसोर मायबा मोनसे मजबुरियाव मावना जादों खोमा खिन्थु रेड जननि मानसिखौ बरननो बारा टाइम नाङा आंनो एसे बुंना दोननांगौ नामा जाय रेड जनाव थांग्रा बिसोरनो आंनि लोगो जाजोबगोन हमनाबो मोननाय नङा नोंसोरो जाय सेंग्राफोरा रेड जनाव थाङो बे लोगो आंनि जाजोबगोन सेकेन्डबो नाङा आंनो नोंसोरखौ हमनो मिथिखा बेनिखायनो आं बुङो संगिता सानै हयै बाथ्रा बुं आरो जोबनायाव आं मोनसे बाथ्रा बाव जेम्स लाइट सार होनगोन आं नोंखौ जेम्स लाइट सार नोंथाङा मा मावो नोंथाङा मा फरायो सार गुड यार जेम्स लाइट फंबाय आं बेफोरबायदिनो लुबैखादोंमोन आरो जेम्स लाइट फंबाय आंनि नामाव माने आंखौ माने फल' खालामदो आरो मायबा मायबि माने फल' खालामदो मोजांबो फल' खालामा फंबाया जेम्स लाइट फंबाय गुड यार आंखौ फल' खालामनायखौ नागिरदों बे बर' हारियाव सोनाब खर'निफ्राय सानजा खर'सिम आंखौ फल' खालामग्राखौ नागिरदों खिन्थु मोजां फल' खालाम फंबाय मोजां बुं आरो नोंनि बे आंखौ फल' खालामनाय भिडिअखौ फंबाय नोंसा आइ आफानो खेबसे देखाय नोंसा आइ आफाया मा बुङो आरो नोंसा आइ आफा गैयाबाबो नोंनि गामिनि सोरबा गिदिर मानसि दं खोमा बेनो देखाय फंबाय बिसोर मा बुङो खोनासं बेनि उनाव बेफोरबायदिनो आंखौ फल' खालामदो बेनिखायनो जेम्स लाइट फंबाय आंखौ फल' खालामनायनि थाखाय धन्यबाद फंबाय आरो नोंनि भिडिअखौ 100% नोङो गामिनि गिदिर मानसिनो खोन्था दे बेदिनो आं नोङो बोरायबा नोंनि भिडिअखौ नायनो दोनबानो जाबाय फंबाय बेफोरबायदिनो फल' खालामबाय था फंबाय नों आंखौ खिन्थु मोजां खालाम आं दिनै आंनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आंनि उन्दै बर' हारिनि बिर जोहोलाव आरो बिर जोहोलावजो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर आरो जय हिन्द।